दिनै जांख्रा जागोन जा माइ हानायनि जांख्रा स' नै दा संगासिनो इथिं दालि ओमफ्राय इथिं बेदर होगासिनो आरोना Hello everyone, welcome back to my YouTube channel. So जों दा दुब्लियाव दंफायो आरोना जोंहा दिनै जोबसिगोन आरोना हानायबो रोगानायबो बिनिखायनो आं भिडिअ लाबोलायबाय ना मा होनो ओमफ्राय दिनै जांख्रा जागोन जा माइ हानायनि जांख्रा नोंथांमोना नायलांबाय थादों ना मा होनो बिदि हाजोबखांबाय आरोना इयाव माइबा दं बेनो आरो आं दा फैबाय आरोना नै दुब्लियाव ओइथिं हागासिनो आरोना बायदि हाजो स' नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो आंनि ब्लगाव दा हागासिनो रोगानोबो आरोना दिनैनो स' नै लोगोफोर बिथिं हागासिनो आंथ' हाखाया गोजांनोसै आं नै गोजां बोथोरनि दासो सानाव ओंखारहां जादों आरोना सान्दुङा अखा हाहां जागासिनो देन्जार सिउ सिउ बार नांखायो आरोना इयाव गोजांनाया जालायथारो मानो खुखा न'सायाव दङ जोङो दायो बैथिं नाहरनो हागोन नै रोगागासिनो माइखौहाय ज' नै दायो आं हायबाय आरोना न'आव नै बेदर लाबोबाय सावरिफोरनो जाहोनो थाखाय जोबनायनि होसिगोन आरोना बयलार बेदर आरोना ओमफ्राय इथिं नै आलु होगोन बिलाहि दोङो बेनो आरोना स' नै दा संगासिनो इथिं दालि ओमफ्राय इथिं बेदर होगासिनो आरोना स' नै दा जानोसै सावरिफोरा जाखांबाय आरोना ओमफ्राय दासो भिडिअ लानो मोनदों आंहा खुरबाय दै होखांसै जानाया ज्लाव ज्लावनो नै नै जानोसै गाइस gosong na ganda. Ini gosong na. Udah besar kan? Itu sih tahu udah itu. Aduh. Jarak sudah. Nah, ya, betul. Ada. Aduh. Iya.
Giờ không ăn đây Sudah video mudah-mudahan like, comment, share, subscribe, kamu order. So bye bye.